दिनै जों गसाइगाव साब डिभिजन हिसाबै फैगौ समाव बिटिआरआव लानाय जिखिनि आसनि भेटेनारि फिसारि आरो डायरी डेभेलपमेन्टआव बे मोनथाम डिपार्टमेन्टआव जि पाब्लिक जि बेनिफिसियारिफोर दङ जि माने पाब्लिकनो होनांगौ जि रायजोनो होनांगौ जि माने जोंनि एबारनि बाजेटआव हमनाय जिखिनि आसनि दङ बेखिनि आसनिखौ जोङो एबार जाहाथे खसा अर्थआव गामिनि रायजो राजाया मोनो बेनि थाखायनो जों मोनसे एवारनेस प्रग्राम खालामदों बेनो आरोखि जों बे बाराव जों भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपआव 200टा सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो एबार 2 लाख खरि अमा फिनायनि मोनसे आसनि लानानै दङ आरो 100टा मटर साइकेल जायखौ जोङो अक्ट'बर नभेम्बर मासाव होगोन बेखौहाय जाहाथे गोथौ माने जायगानि जि ना बेफारिफोर दङ बे ना बेफारिफोरा जाहाथे गोरलैयैनो नाखौ लानानै टाउन सहराव फानफैनो हायो बा गामि गामि ओनसोलाव नाया जाहाथे मोजाङै थानानैनो रायजोआ जाहाथे मोनजाहैनो हायो बेनि सुबिदानि थाखाय 100 खान बाइक आरो लोगोसे न' जि मोनसे घर माने फिसारि जावनायनि मोनसे आसनि बे आसनिखौ जोङो रायजो राजानो बुंफोरनानै होदों जे फैगौ समाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जि जोंनो मोनसे रां हरनो नागिरदों बे रांजों जाहाथे जोंनि जि माने गामि ओनसोलनि गोथौ ओनसोलनि रायजो राजाया जाहाथे मोनथियो जे न'खर फुख्रि जावनायनि मोनसे आसनि फैगासिनो दङ आरो भेटेनारि डिपार्टमेन्टआवबो गथारि माने बोरमा फिनाय अमा फिनायनि जि माने मोनसे जांख्रिथाय लाबोनो जों जुजिगासिनो दङ बे जांख्रिथायनि थाखायबो बे गिबि खेब हाबाफारि जे बे हाबाफारिजों जे जोंनि डिस्ट्रिक्ट भेटेनारि डेभेलपमेन्ट अफिसारफोर जे साब डिभिजन वाइसआव दङ बिथांमोनाव बे साननै सानथाम बा सानबानि गेजेराव मोनसे फर्म फैगोन आरो बे फर्मखौ बिथांमोनहा मोजाङै प्रपारलि जाहाथे एप्लाइ खालामनो हायो बेनि सांग्रांथि आरोखि जों बे बाराव माबायदि रायजोखौ जोङो डिस्टिंक्टलि जों बुंदों माने जायफोर सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि लानो हायाखै बा जायफोर सेल्फ हेल्पफ्रा ज' जानानै गावनि गसंथायनि थाखाय जुजिगासिनो दङ बे गासैबो बिजाथिफोरखौनो बा बे गासैबो सेंग्रा सिख्लाखौ बा सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जोङो सुबिदा होनायनि फार्स्ट प्रायरिटिखौ साननानै लादों आरोखि रांफोरखौ आरो जेनेबा बोरमा अमा जेखि हरा माने ग्रुपआव नङा इन्डिभिजुवेलि मानसिफ्रा माने बेखौ मोजां इउटिलाइज खालामो बेनि सोमोन्दै जों बे बाराव बेखायनो बेखौबो जोङो थोंजोंहै एबार थांनाय समाव जि डिसिखौ जों मनिटरिं खालामनायनि खोथा बुंदोंमोन बेखायनो जों आगोलनि सरकारा खालामलांनाय जि खामानि बिनि सायाव जों बहुद सोलोंथि लादों आरो आगोलाव बेफोरबायदि डिपार्टमेन्टनि सायाव रायजो राजाफ्रा बिराद गोबां गियान गैयामोन बेखायनो जोङो बे गियानखौ बांसिननिफ्राय बांसिन होनो थाखाय जों दिनैनि प्रग्रामखौ लादों आरो बेवहाय मोनसे खोथाया सैथो थांनाय बेलायाव जि रोखोमनि रायजो राजाफ्रा बेनिफिसियारि माने बेनिफिसियारिखौ मोनखांनायनि उनाव सरकारनिफ्राय आसनि मोनखांनायनि उनाव बेखौ प्रपारलि इउज खालामाखैमोन बेनिखायनो जोङो बे बारनि खेबाव भेटेनारि डिपार्टमेन्ट फिसारि आरो डायरी डेभेलपमेन्टखौबो डिसिखौ मनिटरिं खालामनायनि थाखाय स्कप होनाय जादों बे बाराव बेखायनो जायफोर बिजाथिफ्रा बेखौ हाबाफारिखौ लागोन बिथांमोना डिसिजोंबो मोजाङै कानेक्सनाव थानांगोन आरोखि औ बे बाराव जों अलरेडि दाख्लैसो जि माने सेन्ट्रेलनि मिनिस्टार रामेश्वर तेलि बिथां फैदोंमोन बे बाराव बिथाङा जोंनो चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे पिक माने फुड प्रसेसिंनि मोनसे इउनिट बानायना होनो नागिरदों आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जों अलरेडि मोनसे रायज्लायखाबाय बा अलरेडि डिपिआर साबमिट जाबाय 1000 करोड़नि मोनसे डिपिआर साबमिट जानानै दङ बेवहाय जोङो बे भेटेनारि डिपार्टमेन्टआव अनलि भेटेनारि आरो फिसारि डायरी डेभेलपमेन्टआव बे 1000 करोड़ फैसाखौ जोंनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव थानाय गासैबो रायजो राजानो सुबिदा होनानै बेखौ मोनसे जांख्रिथाय माने बे डिपार्टमेन्टजों जे खालि गावनि माने उदैल' नङा गासैबो माने ओनसोलखौबो जे डेभेलप खालामनो हायो लाइक इउपि राजस्थानाव जे रोखोमनि अमा फिनाय आरो मोसौ फिनायखौ मोनसे ट्रेडिसनेल हिसाबै लानानै दं आरो जों बेखौ बुजियो जोंनि बे समाजा खास करि जोंनि बर' समाजा अमा फिनाया जोंनि मोनसे ट्रेडिसनेलखा आरो बे बिराद मोनसे पटेनशियेल बेजोंहाय जों बिराद थाबैनो जोङो पिकआप खालामनो हागोन आरो जोंनि बिटिआरआव बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जों मोनसे भारत बर्षनि बिथोरावनो नामदांखा मोनसे अमा फिग्रा बा मोसौ फिग्रा बा बोरमा फिग्रा मोनसे नामदांखा जागा जानो हागोन होननानै जों आसा खालामदों आरो बेखौनो जों बांसिन गोसो होनानै खामानि मावगासिनो दं।